गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आफादनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव सोलोंथाइनि इस्यु आरो जेंनाफोरखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों। सेथियाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिया देग्लायनि निउ एकाडेमिक प्रग्रामाव 5 इयार्स इन्टिग्रेटेड BA+ MA आव बर' रावखौ सोस'नाय आरो नेवसिनायनि हेंथायै नैथियाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि कर्ट सोद्रोमायाव बिटिआर ओनसोलनिफ्राय सासेबो सोद्रोमा थिसनै थामथियाव हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंजों फरायनो मोननायनि थांखि बायदि एबसु आरो बर' थुनलाइ आफादा सायख'नानै होनाय हायार सेकेन्डारिफोरखौ थाबैनो सरकारा नटिफाइ खालामनानै जागायनाय। ब्रैथियाव बर' बिजोंनि थाखो 6 आसाम सरकारा सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजों फोरोंनो जाबसिननो नागिरनायखौ बोखारनानै फरायसालिफोराव थाबैनो बर' बिजोंनि फरा बिजाबखौ राननाय टिचिं लार्निंजों लोगोसे आनजाद थाबैनो खुंनाय थांखिफोरखौ लानानैनो दिनै खौरांगिरि मेलखौ खुंनाय जायो। बर' हारिनि सावथुन नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। फैगासिनो दङ गोदान सावथुन जांख्रिथायनि थैसामा। बर' हारिनि हारियारि सानथाइखौ लाना ओंखारनो गोनां जांख्रिथायनि थैसाम सावथुननि सावगारि सेबखांनाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि जांख्रिथायनि थैसाम सावथुना जोबोद सुपारहिट जागोन होनना सावथुन अनसायारिफ्रा मिजिं खालामदों। बे सावथुनाव गाहाय फाव खालामदों मुंदांखा फावखुंगुर सुखबिर कार्जी, लिंसार बसुमतारीमोनजों लोगोसे गोजाम गोदान गोबां आखा-फाखा महरगिरिफ्रा फाव खालामदों। लोगोसे सावथुनखौ बिथोन होदों मुंदांखा बिथोनगिरि पंकज लाहारी, केने बसुमतारी बिथांमोना। सावथुनखौ दुर्गा फुजानि सिगां रिलिज खालामनो हागौ होनना खौरां मोन्दों। जोबोद दुखुनि खौरां। केरालानि बारग' गिबि मन्थ्रि आरो कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि अमेन चान्डीआ रुंसारि जालांबाय। दिनै 18 जुलाइ खालि फुंनि 4:25 रिंगासो समाव केरालानि बारग' गिबि मन्थ्रि आरो कंग्रेस दोलोनि गोख्रों दैदेनगिरि अमेन चान्डीआ 79 बोसोर बैसोआव रुंसारि जालांबाय होननानै खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला अमेन चान्डीआ गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै बेंगालुरुनि चिन्माया हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन आरो बे देहा फाहामसालियावनो जोबथा हां लाबाय होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों। चिरांनि रुनिकाटा आग्राफोरनि मावखुलियाव हमनो मोननाय साइकेल फाननायनि गोख्रों अजद। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव आयेन बेरेखायै दंफां सिखावफ्रा साइकेलजों दंफां फालांगि खालामनायाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा हमनो मोननाय साइकेलफोरखौ भाङा सिङानो फानखोमा होनायनि जाथाया सोराङाव फैदों। थांनाय बावैसो सान सिगां रुनिकाटा आग्रा बिफाननि मावथिफ्रा हमनो मोननाय गं 13 साइकेलफोरखौ समबाराव देख्रेब खालामना भाङा सिङानो फानहरनायनि उनाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोख्रों बिजाथाय फोरमायदों। ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा हमनो मोननाय साइकेलफोरखौ नटिस फोसावाबालानो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा भाङा सिङानो फानहरनायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। ओरैहाय हाग्रा बिफाननि बिबानगिरि प्रान्जल तालुकदारा मिथिहोनाय बायदिब्ला हमनो मोननाय साइकेलफोरखौ फाननाय जायाखै, नाथाय गाज्रि जानानै थानाय माखासे साइकेलफोरखौसो मावखुलि फोसावनायाव भाङा सिङानो फानहरनाय जायो होनना मिथिदों। मख'नो गोनांदि रुनिकाटानि भाङा सिङा बलरामाबो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा साइकेलफोरखौ हरनायखायसो गं 13 साइकेलफोरखौ समबाराव देख्रेब खालामना बायना लाबोदों होनना रोखा बुंथियो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बिबानगिरि प्रान्जल तालुकदारा बुंथिबावोदि रुनिकाटा आग्रा खोन्दोनि सिङाव थानाय गोबां ओनसोलफोरनि बेसेन गोसा सम्पदफोरखौ रैखाथि होनायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि मदद नांगोन होनना फोरमायो। लोगोसे आथिखालाव रुनिकाटा आग्राफोरनि मावथायाव नांगौ बायदि स्टाफ गैया होननानैबो बुंबावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। विश्वकाप नामाव रेलवे ट्रेकनिफ्राय जुनाराम बरानि गोथै सहखौ बोखांनो हादों। विश्वकाप नामाव रेलवे ट्रेकनिफ्राय सासे सेंग्रानि गोथै सहखौ बोखांनो हादों। गोथै सह बोखांनो हानाय सेंग्राखौ नगाव जिल्लानि ननायनि थागिबि जुनाराम बरा होननानै मिथिनो मोन्दों। सुलुंनि बायदिब्ला जुनाराम बराया खामानि मावहैनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय हायद्राबादसिम ट्रेनजों दावबायदोंमोन। पुलिसआ न'खरनो जुनाराम बरानि गोथै सहखौ विश्वकाप नामाव रेलवे ट्रेकनिफ्राय बोखांनो हानायखौ फोरमायहरो। आथिखालनि समाव जुनाराम बरानि न'खरा बेनि थैनायखौ सोरबा बुथारखोमानायनि सन्देह खालामदों। न'खरा जुनाराम बरानि गोथै सहखौ लाबोफिननो आसाम सरकारखौ रांखान्थिनि हेफाजाब होनो खावलायहरदों। ना फालांगिरिफोरनो बाइसाइकेल उइथ आइसबक्स राननानै होदों बिटिआरनि ना फिसिग्रा बिफाना। बिटिआरनि SOPD फान्डजों ना फिसिग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बाइसाइकेल उइथ आइसबक्सखौ बिटिआर ओनसोलाव राननानै होदों। जाय बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो हाथाय बाजाराव ना फाननानै न'खर खुंबोगासिनो बेखौ नोजोर होनानै ना लायलाय लाबोलायाव मोजां खाबुनि थाखाय दिनै
क'क्राझार जिल्लानि सा 69 ना फालांगिरिफोरनो बाइसाइकेल विथ आइसबक राननानै होयो। बे हाबाफारियाव 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारिया बाहागो लाना ना फालांगिरिफोरनो बाइसाइकेल विथ आइसबक राननानै होयो आरो बेजों लोगोसे देबोरगाव ब्लक कमिटि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिजित बसुमतारी आरो बिटिसिनि ना फिसिग्रा बिफाननि सिएसडि नील दासआ बाहागो लायो। मणिपुरनि गासै रायजोफोरखौ रैखा खालामदों होनना वेटलिफ्टार मीराबाई चानुआ बुंदों। टकिअ अलिम्पिकआव रुपानि मेडेल देरहासारनो हानाय वेटलिफ्टार मीराबाई चानुआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो नखर मन्त्रि अमित शाहखौ मणिपुराव सोलिबाय थानाय हारियारि दाङाबाजि थासारिखौ थाबैनो फोजोबस्रांनानै गोजोन थासारियाव लाबोफिननो थाखाय ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायदों। मख'नो गोनांदि आथिखालाव वेटलिफ्टार मीराबाई चानुआ जानो गोनां वर्ल्ड चेम्पियनशिप एन्ड एशियान गेम्सनि थाखाय इउएसएआव ट्रेनिं लागासिनो दङ। पिस्तल दिन्थिना एसबिआइ मावफारियानिफ्राय लाख रां लुथिदों दुथाङा। आसामनि नगाव जिल्लायाव गिख्रंथाव जाथाय। साननि समावनो एसबिआइ मावफारियाखौ पिस्तल दिन्थिना सिगिना लाख रां लाना खारदों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नगाव जिल्लानि जुरिया दागावआव माखासे सिनाय मोनै दुथांफ्रा गंनै बाइकजों फैनानै सासे सुबुंखौ सिलाइ दिन्थिनानै गासै 2,87,000 रांखौ लुथिना लांदों। रां लुथिजानाय सुबुंनि मुंखौ आबुल बासार होनना मिथिनो मोन्दों आरो बियो एसबिआइ सिएसपिनि बिगोमा। बे जाथायनि सायाव रां लुथिजानाय आबुल बासारा थानायाव केस थिसनबाय। जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोन्दों। 28 नं गसाइगाव एलएसिनि एमएलए चिरन बसुमतारी बिथांखौ नंखाय मुं सुनायखौ लानानै दिनै बारजाबिल गामिनि गामिगोरानि रोखा खेंफोरथि। थांनाय 19 अक्ट' सानखालि माखासे खौरां बिजोङाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं बारजाबिल गामियाव बारजाबिल गामिनि माखासे सुबुंफ्रा गसाइगाव एलएसिनि एमएलए चिरन बसुमतारी बिथांखौ नंखाय मुं सुनानै बदनाम खालामनो नाजानायखौ लानानै दिनै बारजाबिल गामिनि गामिगोराजों लोगोसे रायजो राजाफ्रा खौरांगिरि मेल खुंनानै रोखायै खेंफोरथि होदों। थांनाय 19 अक्ट' सानखालि एमएलए चिरन बसुमतारी बिथांखौ 2 नं बारजाबिल गामियाव बायनाय दालांखौ बानायनो थाखाय 3,000 रांल' हरदों होननानै नंखायै माखासे राजखान्थि मुलाम्फागिरिफ्रा मुं सुदों आरो एमएलए बिथांनि सायाव माखासे रायजो राजाफ्रा मुं सुनायखौ नंखाय होनना फोरमायनायजों लोगोसे एमएलए बिथांनिसिम रायजो राजाफोरनि जानानै निमाहा बियो बारजाबिल गामिनि गामिगोरा बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देनि हेंथायै गोख्रों बेरेखा बिबुंथि होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। माखासे सान सिगां खौरां बिजोङाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा आरो बिजेपिनि दैदेनगिरि अरुप कुमार देआ बिटिआरनि सायाव बेरफ्रुसार बिबुंथि होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन बिजेपिआ गोसो जाब्ला 1 सेकेन्डआवनो बिटिआर सरकार दानो हायो होनना। बिथांनि बेबायदि बिबुंथिखौ इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों फिनजाथाय होदों। दिनै मेरे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों रावजों अरुप कुमार देखौ हामला खालामदों। बिथां दिपेन बर'आ बुंदों अरुप कुमार देआ बिटिआरनि थाखाय जौगाथाय खामानि मावनो हायाब्ला थाबैनो रिजाइन होनो नांगौ होननानै। मख'नो गोनांदि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ जौगाथाय खामानि मावनायाव फेलें जादों होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों अजद दैखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।